हाबानि बिबान बानफेराखैमोन आं रादाय खानो दिन थारिख खानो थांनो मोनफेराखैमोन आं दिनैसो मोनदों सोलोंनांसिगोन बेसे बे दानि गथ'फोरा बांसिन माने माबा खारसननाय हाबा जायोना रं नाम्बारजों हाबा जायो दा बिनिखायनो जोंनि बे बर'नि आसार खान्थिखौ जों बावनो हमलायलांबाय माने मोनथारलाबा बिदि दिन रादाय खानाय दिन थारिख खानाय बिबान बाननोनो मोनला बावनो हमबाय आरो जोंनि उननि जेनेरेसनाथ' मोनथिनाय नंला बायदि मोनदां बिबान बानलांनायनि मोनसे नियम दं आसार खान्थि दङ जेरै दिखांनायाव जेरै बानदोंमोन जायगासिम सौहैजासिम बेबायदिनो बानलांनांगौ आरो जेरै दङ बिदिनो बोख्लायहैफिननांगौ दा बियो मोनसे बे हाबायाव बिबान बाननायनि मोनसे आसार बियो नेमखान्थि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय मोनां जाबाय सौफैबायानो जोङो नै थाबाय एसे खस्थ' मोनबाय लामाया एसे गोजानानो उदांस्रि गामिया मोनफैबाय नै बेनो नैबे सारियालि उदांस्रि गामिनि बे सारियालि लामा सेरावनो आरो सोनाबथिं सौफैबाय नेनांगोन ना मोनबाय नै सौफैबाय हिन्जाव गोदाननि जोंहा न'खरखौ सौफैबाय जोङो बे न'खरावनो रादाय खानो फैदों जा बिथांनि न'खरावनो नायनोसै मा जालाङो भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना आङो दिन्थिलांबाय थागोन जोङो फैदो ज' जाफैदो जमा हाबनोसै नै जोंहा बिथांमोना मोनफैबाय हौवासा लागोआ एसे मोजाङै नायना लादो रायजोफोरखौ आरो गांसे नांबावगोन दा नोंसोर ज' खेवनांगोन ना नोंसोरनो दे
सासेनि गिलिरानो जामा दोनदां ओरैनो मोनलाङा नालाय गारा लामा गोजान थाबायनानै मेंबाय जोंहा गोलोमबोलायबाय थाबायनानै सफैजोबबाय जिरायबाय सौलायग्रोब्रा सानैजों सौलायग्रो नों हरग्रो खालि हरगोन दौब्रा मा गाङाखै जालाय दे खुलुम दे साखौ दे दा रादाय खानाया जोब्बाय बे समाव फाइनालि दा साब्रि खानाय बिबाय खानाय होनना बुङो बेखौ सेरेबनि जौनि जायगायाव गाइखेर साहा लोंलायदों बिथांमोना गोदोआव जौ सेरेब होयोमोन दा बर'नि आसार खान्थिया गोबां सोलायबाय दाना गाइखेर साहा मोनलोङो खनथाम जानांगौब्रा थिनस' जानांगौ